सोलायनाय एदिसि हाफान सोलायनाय एदिसि हाफान सोलायनाय एदिसि हाफान सोलायनाय बीजेपी वो वोट दे मानते चिंगले मनके मोदी जी नो वोट दे anda ini su kai mana ke mo patle agat bisi atau nang gulagati ke edisi ke sotro gulagati amtali kalayo sing nasimani karon mo hai 5 বিগত 5 বছর কোনো ডেভেলপ করি বংনি খালি কোনো তাবুং নং জল জীবন মিশন থেকে কারেন্ট থেকে আর সব কিছু লবণ থেকে বিকিন্ন তিন বড় আর বই সিংবান সুকা দেশকে কোনো সরকার সোলাইনাই जोंसिन बिजेपि सरकारनि फायना बागै डेभलप जानो सार ताकलायनि नरम केन्डिडेट साबो नरम ताकलाय केन्डिडेट खाय कानो राज्य लुकरंग ताम सानमु जो लुकरंग आसम कोबुगो जदि डेभलप नाय खायके सिनि पदबो बानो बहुत गाहाम के रिया कुनि जितिरदि लुकरंग खुगु तो साइड ताबो बिजेपि तरिखा बिजेपि रुमाल हरो बिस्क्रिउ दिया देबो पदरे पद माने मानते खापेरि आरो हुइ दुइ बाक्सा साइड नले ताम बोहा आबो टोटली बर जे सामान आबो टोटली फेक आबो हाय कोनो एजेन्डार सुनुगे बं थानि बर इलेक्शन गानाव फायनाय केनो सानाय निनि अबो साजिनाय गेराजा तिरपालन साजिनाय नगे निनि रुमान हर पिसिनि अरन ताबुं निया बर ओ आबुं थेगेन खालाय फैमानि ने ताबु सिनि बिजेपि सरकार ताबु दङ सिनि बिजेपि सरकार मके बर बायके मय सानदागबा बर आगिन थे खालाय फैयो खालाय फैमान थे बर ताबु माया सिनि बिजेपि गभर्नमेन्ट के बायके रिमानाय बाबो ताबो जुरा हयतो बरनि बिसिङाव सालायके अबुके बाहाय आबो बरनि एलायन्स पार्टनार दङ ताबो एमना सरकाराव तो बरबो बर सिनि ऊपर महलक नायनिका बोसोराव मा जानो बाहाय जोंथ' सिनि जे सिस नों माने 2021 से ताकलाय मथा-मथि गोबां नुगो 5 मान हिमान सुबोसो अबो बजागा ताबो म ताबो पाटलायगा वारिं बारि